हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे ज्ञान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। दिनै 30 जुलाइ 2023 दिनैनि सानानो जाहैबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सान, रुंसारि जानाय सान। बिथाङा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बिथांनि नाजानायावनो माखासे गोबां बर'नि खामानिफोरखौ बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि गोबां खामानिखौ मावलांनो हानाय जादोंमोन। आरो बिथाङा नाथाय अबथिरायै उदखारिनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दा बिनि थाखायनो बिथांनि थैनाय सानखौ बर' हारिया बावगारनानै थाङाखै आरो बोसोरफ्रोमबो बिथांनि थैनाय सानखौ बासुगावनि गयबारि जायगायाव बिथांनि फबनाय जायगा, बे फबनाय जायगायाव बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय जादों। बेजों लोगोसे बिथांनि थैनाय सानखौ एन्टि टेररिज्म डे माने उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिबोनाय जादों। मानोना उदखारिनि आखायावनो बिथांनिया जिउ गोमादों आरो बिनिफ्राय माखासे हाथियारनि गेजेरजों बिथांखौ जिउ फोजोबनाय जादोंमोन। बिनि थाखायनो बेबायदिनो हिंसा आरो टेररिज्म बेफोरखौ जाहाथे बे मुलुग संसारनिफ्राय जाहाथे जानखार खालामनो हायो, बिनि थाखायनो एन्टि टेररिज्म डे हिसाबै फालिबाय थानाय जादों। बिदिब्ला नोंथांमोन बयबो दिनैनि बे फैनानै 27थि थैनाय सान, बे 27थि थैनाय सानखौ माबायदि फालिनाय जादों आरो मा हाबाफारि लानाय जादों बेखौ नोंथांमोना थारैनो नायलांदो। नोंथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बे समाव बिथांखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायदों। बिथांमोननि आखाइनि गेजेरजों जोङो दिनै भारतआरि बिलुन दिहुननाय हाबाफारि जोङो मावफुंगोन। बसुमतारी सार बिथांखौ आरो এই শান্তি আৰু ঐক্যৰ বাবে যে পিজিএন এণ্ড বেলুন ৰিলিজিং কৰা যি কাৰ্যসূচী ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আমাৰ ষ্টেট ইনফৰমেশ্যন কমিশ্যনাৰ শ্ৰীযুত সমুদ্ৰ কৈশৱ ডাঙৰীয়া দেৱকো মই অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। আৰু এই হাবাফাৰিয়াव বাহাগো লাनो थाखाय बिरहोनो हासिगोन। बिरहोजेनगिरि बिथांमोनखौ बिरहोजेननो थाखाय आं गुरै खावलायबाय। जोंनो नांगौ गोजोन, आमागलागे हान्थि, आमागलागे हान्थि, जोंनो नांगौ खौसेथि, we want unity, we want unity, गोजोननाय थाबाय। आरो बे उदखारि बेरेखा साननि हाबाफारिजों लोगोसेनो आरोबाव माखासे आयदाफारि लाबावदों। बेनो जाहैबाय माने एगेन्स्ट दा टेररिज्म, माने उदखारिनि बेरेखायै सागान होनाय, सिगनेसार होनाय हाबाफारि बेखौबो लानाय जादों। आरो बेनिफ्राय मोनसे जोबोद बाख्नायथाव आरो जायखौ जोङो जोबोद गाहाम हाबा होननानै जों बुंनांगोन, बेनो जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मेइनलि चिरां डिस्ट्रिक्ट एन्ड क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बे मोननै जिल्लायाव थानाय सिभिल हस्पिटाल, आरएनबि सिभिल हस्पिटाल क'क्राझारनि आरो बेनिफ्राय चिरांनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङैनो गायसनजानाय हस्पिटाल, सिभिल हस्पिटाल। दा बिसोर मोननै हस्पिटालनि थाखाय गासै दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों गासै 200 इउनिटनि मोनसे ब्लाड डनेसन होनाय जादों जोंनि दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों, जाहाथे गुरै दुखिया आरो इमारजेन्सि एक्सिडेन्टफोर बायदिसिना हाबाफारियाव नांगौ जानाय सुबुंफोरनो जाहाथे थै जानो थाखाय 200 इउनिट ডাঙৰীয়া দেৱক নিজৰ পৰিচয় দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু এটা আদৰণি জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। আমাৰ আদৰণি গ্ৰহণ কৰাৰ কাৰণে ছাৰলৈ অশেষ ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। ধন্যবাদ থাকিল ছাৰ। आरो बे समाव आङो सिनायथि होनो सिगांदों दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बिटिआरनिनो मानाव गेदेर
Gyan Musri Ranjit Basumatary बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानो खावलायदों। फुटबल एकाडेमि बानायनो थाखाय बिथांमोना जोंनो प्रप'जेल हरदों हौवासाफोरनि हिनजावसाफोरनि बेबायदि गोबां माखासे बाथ्राफोर दङ आं सरकारि बाथ्राफोरखौ दिनै बुंनो सानाखै नाथाय फिसा फिसौ माखासे सोरबा सिलाय लाफिननो नागिरनाय सोरबा फैसा खांनाय सोरबा गावजों गाव थगायलायनाय बायदिसिना थासारिफोरखौ नुनानै आंबो एखनबा गोरिब गुन्द्रायानो बारा गोबां फरायसाफ्रा फरायनो फैसा गैया न'खरफ्रा माने मोजां नङा नाथाय जोंनियाव मोनसे इजि आर्निं मोनसे आखल हाबनो नागिरदों गोदो गोदाय जों नुवामोन जोंनि आइमोना आफामोना मास मोनथाम गाहाम न'आव जुदि मोजां